Hello guys, good morning. Nơi yang di ni maha tangai gideng, topla tusi ladeng nơi beg ladeng, prai tinggal beg dongo, prai sorkai Tezpur ha, Tezpur ha. Prai nai lambat ada mabai di zayi nintangmuna. Battery नै मोनफैनानै गावनि स्टलाव गसंना दंमोन जोङो ओमफ्राय बिथिंगालै हाबफैबा रिसिपसन मोनगोन पुलिस मोनगोन मेडिकेल मोनगोन सनितपुरनि तेजपुराव जादों बियो ओमफ्राय बोसोराव खेबसे जायोनो असमी सारास मेला ओमफ्राय नै गुबुन गुबुन जायगानिबो फैदोंमोन राजस्थान बाहेरनिफ्रायबो दुखान दंफैयो आरो बेयावहा ओमफ्राय गासै 125 ता स्टल दङनो बेयावहा बे जोंनि स्टलमोन ओमफ्राय नै बिथिंगालै मानसिफोरा ओमफ्राय जा किउट मोन मानै आरो जुनार बेखौसो जा किउट नुखायो हा नायबाय थानो बिथिंगालै गेस्ट हाउस दंमोन ओमफ्राय आरो बिथिंगालै नै असमी सारास मेला 2022 स्टेज बियो नाइट प्रग्रामबो जाबाय थागोननो नै बिथिंगालै सारमोननि दङ ओमफ्राय आरो बिथिंगालै नै फुटावहा अमा सावनाय दाउ सावनाय जा टेस्टि आरो बेखौसो ओमफ्राय नै आरो बिथिंगालै हाबबाय आंनि स्टलखौ नायबाय नै जोंनि स्टला बेबायदि आरो ओमफ्राय नै बिथिंगालै डिसि आरो एमसिएलफोर फैनानै बेखेवना होबाय ओमफ्राय नै रोजाबनानै फेशन श' माने गावबा गाव स्टलनि माबाखौ लानानै देखायदों आरो नै हरनि भिउआ बिदिमोन दा मालाय डान्स होगासिनो